हेलो गाइस कैसे हैं आप लोग क्या करनी है आप लोगों को रायजोफोर जोंना आमाया जाथारला गैला देग्लाय साइज नुदों आबै नोंखौबो साइज नुदों only one piece नामा आं फंबाय गुड मॉर्निंग गाइस देखो हमारा माइलू भाई कैसा स्नेल मतलब क्या है मजबूरी में करना पड़ रहा है नहीं भाई करना चाहिए ना लड़की भी ऐसा नहीं करते ना जैसे मेरा भाई कर रहा है मुझे तो आता ही नहीं देखो अंदर घुस गया यार देख इसको निकल रहा है इसका अंदर वाले क्या बोलता है इसको ढक्कन नहीं क्या बोलता है इसको क्या बोलता है इसको आप लोग भी स्नेल खाने चाहते हैं तो आ जाओ गाइस सब लोग आज बना रहे जेफोर फानलु गुफुर नुवाखैबा नोंथांमोना नायनो हागोन र दा अमाजों ज्लाव जानोसै आरोना बेखौ सलिडखा गायनो लांसैलै गोमोनखौ आनै वाव जि सलिड बे माने आलदा माने एसे गिदिर साइजनि आरो बे मोनसे दंबावोना फिसा नै गाइस मोन आंहासो बैसागुनि एडभान्स होख्लायनोसै देग्लाय जागायजेनसै नै अमाजोंसो बाव नै ज्लाव अमाजों आनै मोनाव फैदों जोंहा आलासि जानो एलाय आमाया एलाय आनै दानखोदों फैदों नैबे बाजै गान्दा नै एबाराव फाथैबो लांबावसिगोन खासिजोब्बाय बेयो जाबाय आब' रानि मैदेर फिसाखा जोंना खान्दानानो गासिबो मैदेर खाजोब नैबे बेरिमेन गांखोलोदोंमोन जों फुदोना आं लांफागोन रायजोफोर जोंना आमाया जाथारला गैला देग्लाय हाराल'सै बेखौनो नायनो फैदोंमोन रायजोफोर आमाय मोनाव जि गुबु जाबायना फैयैया गोदोहाय स्कुल फरायबासो थाफैबाय थायोमोन आं आमाय मोनाव रावबो गैखाया आब'ल' दंमोन आब'आथ' हाबा जाबाय जाला बोरायबायबो ना बैसोबो जाबाय माथो बुंबावनो ना आमाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना गाव सिथ्लाजोबनानै हो दे अननानै मानो गाबदों नोङो हो मानो गाबखो आयै सना खि मानो गाबदों नों आयै एफा सना बानायानो गाबो नामा मानो गाबखो नोङो बिहाबा गाबा मालाय नै गाबा नै बिहाबालाय गाबाना नोंहा गाबा नै बिहा मालाय आयै नोंनाबो ज्राम जादों नै मेगना मबाइल नै जाथारला आबैया साइज नुदों आबै नोंखौबो साइज नुदों फरेनारि बादिसो नुदों आबै नोंखौ नुवाखै फरेनारनि बादि फरेननि औ बेखौ हाथाय सालो नङाथ' ओइ आबौआबो जिरायना दं बेहाय मालाय थांखुनादों आबौआबो नै फै लासै फैसिना थांसिना आबै जोंहा सानैजों स्रेंनो माथो खालामबावनो समानो गैथारला माथो आबै नोंनालाय औ बेखौथ' आंबो होननो नागिरदोंमोन आं होननानै बुंबाय नामा आबैया माने गाइसमोन ओरै माने सिगाङावनो आं दंफैखायोमोन नालाय गोदोहाय माने जेला लेखा फरायदोंमोन जेला थाफैखायोमोन आं माने आनै मोनावनो थानानै फरायदोंमोन आं गासिबो माने गामिनि मानसिफोरा सिनायजोबानो फ्रायनो दा गोदान ओंखारनायफोराथ' सिनायनाय नङा माने बोराय बुरि बिदिनो आदामोन बाजैमोन आब'मोन गासिबो सिनायजोबखायोनो फ्रायनो माने ओंखायनो आं दिनै दिन्थिबाय आबैमोनाथ' जालानो हनै माथो नै आदा मोनाव फैदों दा एसे हाबलांसै मा दं बेनाव ओरै क्रा होबाय दे होनो खप्लायलाय दाना फिसा हौवानिसो जाय लोंजाहैलायबाय क्रा हरलाय आयौ आया जाय लोंमारिबावोलै
Baba. Jangan. माबादों बिमा बिदिखौ बिदिखौ फिसा फिसा हेलो गाइस कैसे हैं आप लोग Ano ka checker ni? हाँ क्या करनी है आप लोगों को Sama sige. समझ गए हाँ हाँ. समझ गया कि नहीं समझ गया आप लोगों को Ano ka checker ni? Usko bata do. बता दो हाँ हाँ. नहीं बेजा जोंना आदा गावफुरा मोजां दं दा आयौ अख्ला गैया मा हिनसामुलै आदा बिदिजोंनो मानो गस्ला नांगौ थांफिनसै साहासो लोंनो फैदोंमोन नै आदा मोनाव गाइसमोन मैदेर मैदार लोगो मोनफैला जोब्बायसो बबेनि अबाय सौग्राव फैजोबगोथाय फात्ता गैया ओरैनो लाय गुमायसो मोखांखौ नायनां लाय बबेनि सौग्राव फैबाय आब'खौबो लोगो मोनफैलायबाय नै नाराबारि नाखौ बा मालायसो सेरखाव फैद' only one piece नामा Tuang pungbat. नुबाय गासिबो खान्दानानो दांखोलो दैजोब जोंना मैदेर गोजाजोब मैदेर मालाय गारि लाबोदों थांसिगोन मालाय बिसोरो गाखोदो जोंबो थांसै नै हांसोआ बिदै दंमोन एवनोसै बेखौ दैसे दङना बेयो दैसे गुफुर दङ नुबाय जानोसै एवनानै गोथाव मोनखायो आं बिदिखौ दबाथाय लागाव सिनायनाय हनसै नै होख्लायदो दे